बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि मानव गेदेर बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर हालामाव गोबां जायगायावनो बड'फानि मुसुखा आरो जोंनि बर'फोरनि गेदेमा मानसिफोर जेरै जायफ्रा हारिमु बिथिङाव बिहोमा होलांबाय, जायफ्रा थुनलाइ बिथिङाव बिहोमा होलांबाय, बेबायदि गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा गायसननाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। दतमायाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, जोंनि बर'नि मुंदांखा सासे खन्थाइगिरि, बिथांनि मुसुखा बानायनाय जादों। बावैसो साननि उनावनो बे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। दिनै गसाइगावआव जोंनि बर'नि हारिमु बिथिङाव जायफ्रा कन्ट्रिबिउसन होलांबाय, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म, अस्ताद कामिनी कुमार नार्जारीजों लोगोसे बेबायदि गोबां जायगायावनो जोंनि बर'नि गेदेमा मानसिफोरनि मुसुखा बानायनाय हाबाफारि जोंनि बिटिआर सरकारा लादों। मानोना जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे बिथांमोनखौ सिनायनो हायो, बिथांमोना जाहाथे बिथांमोननि बागै जेन मिथिनो हायो, बेनि थाखायनो बिटिआर हालामाव बेबायदि जोंनि बर'नि गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा बानायनाय जादों। बावैसो थांनाय बोसोराव बिरसिला गांनि मुसुखा बेखेवनाय जादों। कनकेश्वर नार्जारीनि रामफल बिलाव खालामनाय जाबाय, गारलाबाथा बसुमतारीनि खालामनाय जाबाय आरो बेबायदिनो गोबां बर'नि गेदेमाफोर जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै मुंख्लं जालांबाय, जायफ्रा रुंसारि जालांबाय, जोंनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा बेबायदि गुबुन गुबुन बिथिङाव कन्ट्रिबिउसन होलांनाय गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआर सरकारा लादों। आरो बे लेखायैनो जेरै पानबारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय जादों। नोंथांमोना नुबाय, दिल्लीयावबो बड'फानि मुसुखाखौ फसंहैनाय जाबाय, बड'फानि नामाव मोनसे लामानि मुंबो दोननाय जाबाय। दा बेबायदि हाबाफारिखौ नोंथांमोना नुबाय। दायो जों बयबो मिथिगौ जे जायफ्रा NIA आव केस दंमोन, बिथांमोनखौ भारत सरकारजों रायलायनायनि उनाव बिथांमोननि केसफोरखौ स्टेटआव लाबोनाय जाबाय आरो दायो फारि फारियै बे केस जायफोर केसफोर दंमोन, बे केसनिफ्राय बेल मोनजेननायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जाबाय। आरो गुबुन गुबुन जिल्लानि जेलाव दंबावो आरो बेबो माने मोनफानि उनाव मोनफा तारिख फैयोब्लानो बे गुबुन गुबुन जेलाव थानायफ्राबो बिसोरबो उदां जायो। बेवहाय जोंनि मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव आसामनि सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मददजों दायो भारत सरकारजों सावरायै सावरायै बे केसफ्रा उइड्र जालांगासिनो दं।